नाङालासे नाजायालासेनो जों ज' जानानै खौसेयैनो जि थांखिखौ लानानै बर'फ्रा थांनाय 52 बोसोर सोमावसारदों बेनि थाखाय खौसे सावरायनाय नांनोसै नाजानोसै होननानै जों 2011 मायथाइनिफ्राय बर' फरायसा आफाद आरो NDP जयैनो सोमावसारबोनो हमदों आरो बेनि जाहोनाव दिनै भारत सरकारजों दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायनाय सोलिदों आरो NDPजों सावरायनायबो सोलिगासिनो दं। गोदो जों नुदों जे बर'नि जि जेंना बेखौ बोस्रांनायाव भारत सरकारा गोबां सिनसियारिटि दिन्थियाखै। दिनै बिथांमोना सावरायनायनि नामाव सावरायदों खिन्थु साहस खालामनानै बर'नि जेंनाखौ बोस्रांनांगौ थार गोसोजों लानानै बिथांमोना सावरायाखै। आरो सावरायनायनि नामाव सावरायनानै बर'फोरखौ बोरै हा फुस्लायनानै गावनि मोनथायनिफ्राय एखे होनायनि आनजायहोनो मोनसे पलिसिखौ खालामबाय थानाय जों नुदों। आरो बेनिखायनो जों सम आरो बर' फरायसा आफाद NDP Progressive People's Direction for Modern Movement थांनाय 5-6 बोसोर ज'यैनो बेबायदि सोमावसारनायखौ लाबोदोंमोन आरो दिनै भारत सरकारजों सावरायनाया सोलिबाय थानाय सत्त्वेও बे हानजा सुरनायखौ लानायनि थांखियानो जाबाय जे भारत सरकारा थांनाय नभेम्बरहालागै दुलाराय बर' फरायसाफोरजों सावरायदोंमोन। नभेम्बर दानाव NDPजों सावरायदोंमोन आरो बे सावरायनाय समाव बिथांमोना मोनसे खोथा होदोंमोन जे थाबैनो बर'नि जेंनाखौ बोस्रांनाय जागोन आरो बेखायनो बिथांमोना माखासे ग्राउन्ड वर्क माखासे खामानि मावनो थाखाय आबसुनि दैदेनगिरि NDPनि दैदेनगिरिखौ बिथोन होदोंमोन आरो बे बिथोन मथे जों दासिमबो खामानि मावगासिनो दं। खिन्थु हरखाबै जेरै जों बर'फ्रा बे आसामनि ट्राइबेलफ्रा जनजातिफ्रा जायखौ आसा खालामाखैमोन जायखौ लुगैयाखैमोन जेरै भारत सरकार बे BJPनि नेतृत्वआव दाजानाय सरकारा असमनि आरो भारत सरकार मोननैबो सरकारा ट्राइबेलफोरनि बेरेखाय मोनसे बेसेबा गिदिर खैफोद लाबोदों आरो बेनिखायनो हरखाबैनो नोंथांमोनखौ हांख्रायनानै जोंनि दुखुखौ जोंनि रागाखौ जोंनि गाज्रि मोननायखौ सरकारनो दिन्थिनो होननानै बे हानजा सुरनायखौ हांख्रायहरनाय जादों। बेनिखायनो जों हरखाबै लिंहरनायाव हांख्रायनाय नोंथाङा फैनायखाय जों थारैनो साबायखर होदों। जों बर'फ्रा गावनि रोखा सिनायथिजों थांना थानो नाजाबोदों आरो बेखायनो जों आलादा रायजो नांगौ होनना दाबि खालामबोदों। मानोना जों थांनाय 77 बोसोर भारतआ उदां जाखांनायाव असमनि सिङाव थानानै गोबां बिथिङाव हेरेसमेन्ट नुबाय, डिसक्रिमिनेट खालामजाबोबाय। जोंनि राव हारिमु थुनलाइखौ जों फेहेरनो जोंनि गोसोआव जों बेबस्था लानो हाया। जोङो रांखान्थि बिथिङाव नासयो, राजखान्थि बिथिङाव गादबना दोनबोदों जायनि जाहोनाव जोंनि रोखा सिनायथि थांना थानो हायाखै आरो आसामनि सिङाव जेब्लाहालागै जों थांनो हागोन अब्लाहालागै जों सेकेन्ड क्लास सिटिजेन हिसाबैसो आसामाव थांनो हागोन आरो बेखायनो जों गावनि रोखा सिनायथिजों थांना थानो थाखाय जोंनि राव हारिमु थुनलाइखौ मोजाङै रोखायै फेहेरनानै थांना थानोब्ला जों आसामनिफ्राय आलादा जाथारनांगोन। जोंनो बर'लेण्डखौ नांगोन आरो बेनिखायनो दिनै जों साफ्रोमबो बर'आनो आलादा रायजो मोनागौमानि सिरि उन्दुनानै जिरायनानै थानायनि बाथ्रा गैया। जों नांगोन, नाजागोन, जों सरकारजों सावरायगोन खिन्थु बेराफारसेजों आन्दोलननि हाबाफारिखौ सोमावसारनाय हाबाफारिखौ जों लागोन। दिनै जों हानजा सुरनो गाबोन रेलवे ब्लकेट खालामनो गोनां जानो हागौ, समफोराव जों नेशनेल हाइवे ब्लकेट जानो हागौ, इकनमिक ब्लकेट खालामनो जानो हागौ आरो बेनिखायनो जों साफ्रोमबो बर'आनो जानजि खाफ्रानो थाग-थियारि जानो थाखानो गोनां बेखौ खावलायबाय। जेरै बर'फ्रा आलादा रायजोनि गासैबो ग्राउन्ड गासैबो बिथान दंजोबखायो। जोङो पपुलेसन बेसेबां नांगौ बेनि मोनसे स्टेट जानोबा जेसेबां जनसंख्या नांगौ बेबो दंखायो। मोनसे स्टेटआव मा इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बे दंखाजोबो। इकनमिकेल भाइबिलिटि जानो थाखाय रांखान्थि हिसाबै थांना थानो थाखाय मोनसे स्टेटखौ सालायनो जिखिनि सर्स नांगौ बे दंखायो। बे गासैबो थासेयावबो दिनै भारत सरकारा जोंनि दाबिखौ दासिमबो पुरा खालामाखै। भारत सरकारा बेखौ बुंनो हायाखै जे बर'फ्रा आलादा रायजो मोना होननाबो बुंनो हायाखै। थागिबि हिसाबै बिनि साइन्स सदस्य हिसाबै
बिनि बिगोमा हिसाबै बर'फ्रा जे आन्दलन खालामदों बे कन्स्टिटिउसननि जास्टिफाइड नाजावथाव गनायथाव होनना बुंदों बर'फ्रा आलादा रायजो मोननांगौ होनना बुंदों खिन्थु बर'फोरनो आलादा रायजो होनाय जासिगोन होननानै दासिमहालागै बुंगासियाखै दा जोंहा भारत सरकारखौ आलादा रायजो होनाय जाबाय होननानै खुगासि होनायनिसो खामानि मावनो सोरबा बेखायनो जों आन्दलन खालामनांगौ बेखौ जों आन्दलन खालामनांगोन बेखायनो जों खावलायग्रा रायजो नोंथांमोन जे आन्दलन खालामनानै मेंनायनि बाथ्रा गैया जिरायनो थानायनि बाथ्रा गैया जों आलादा रायजो मोननांगौनि समाव सामलायबाय थानांगोन बर्डा होनांगोन प्रशासन खालामनांगोन राजा होनांगोन रेल ब्लकेट खालामनांगोन इकनमिक ब्लकेट खालामनांगोन आरो बेबायदि गणतान्त्रिक प्रक्रियानि गेजेरजों जों सोमावसारनायखौ कमप्लिट खालामनो हागोन अब्लासो जों भारत सरकारखौ बर'फोरनो रायजो होनाय जाबाय होननानै खुगासि होनानै बुंनो हागोन आरो जों बेखौ नाजाबोनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा नेशनेल प्रग्रेसिभ आरो पिपल्स डाइरेक्टर कमिटि फर पार्लियामेन्ट मुभमेन्टआ बेखौनो नाजाबोदों आरो बेखौ नाजालांबाय थागोन